Hey guys, नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ लाबोनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं सावरायगोन थांनाय 2021 मायथाइ 17 सेप्तेम्बराव जितु जोंना जालांनाय बर'नि बिर जोहोलावफोरखौ जिहेतु फेक एनकाउन्टाराव गावथारनाय थ' बिथांमोननि दिनै जंसारि साना सफैगासिनो 2021 मायथाइ 17 सेप्तेम्बराव जिहेतु बर'नि सानै बिर जोहोलावखौ फेक एनकाउन्टार खालामनानै गावथारदोंमोन। स' बिसोरनि न'खरा दिनै माबायदि अबस्थायाव दङ रावबोथ' जेबो खबर लानाय जायाखै बा मानो खबर लायाखै। गोबां मानसिफ्रानो गोबां इउटुबारानो खबर लाखायो इयावनो आमुगावनो बैयावनो सोरनाबा माबा गोमालायनाय सोरनाबा माबा नांलायनाय फैसा बिलायलायनाय मालायनाय दा बिदि जादों नुदों जोंबो। किन्तु बे बर'नि बिर जोहोलाव सानै जितु जनक ब्रह्म लोगोसे जwngsar मुshahari स' बिथांमोननि न'खरा दायो माबायदि दङ। जनक कुमार ब्रह्म बिथाङाथ' 15 साननि सासे उन्दै हिनजावसा गथ' दंमोन बा खुदिया दंमोन। ओमफ्राय दा बिनिनो बिसि बेबो बर'निनो बिर जोहोलावजोन, नाथाय बियो गोबां सम बर'नि थाखायनो खस्थ' खालामबोदोंमोन। खस्थ' खालामनायजों लोगोसे सान्ति जाबाय सुख फैबाय होननानै न' फारसे फैदोंमोन। बिथांमोना हाबाबो जाबायमोन, लोगोसे संसार जानो साननायमोन। नाथाय सुथुरनि मेगनाव गोलैनानै बिथांजोआ दिनै निजेनि सिन्दुरखौ खोमाना लानांबाय। किन्तु जियानो जादोला जि जाबाय जाबाय, नाथाय मानो रावबो दिनैसिम खबर लाहैयाखै। जेब्ला जाथाया जादोंमोन अब्लाथ' गोबाङानो खबर लाहैदोंमोन, एक्टर एक्ट्रिस जियानो हक माबा आफादनि माबा बायदिसिना आफादनिबो। नाथाय दायो दिनैसिम बोसोरसे जानो थांगासिनो दङ रावबो खबर लाहैयाखै। लानांगौ दा बिथांमोनाबा माबायदि दङ, सोरबाफोर खबर लायोबा मोजां मोनो। बिथांमोना जितु माने जास्टिस मोननांगौमोन मोनबायना, जितु साख्रि मोननांगौमोन मोनबायना, फैसा मोननांगौमोन मोनबायना, थिग बेफोरखौनो दिनैसिम बोसोरसे जानो थांगासिनो दङ जेबो खबर गैया। गोबां इउटुबारफोरानो ओरै बेरायबाय थायो, नाथाय बै न'खरखौसो बावनानै दङ। बर'नि जितु बिर जोहोलाव सानै न'खर दंमोन बिसोरखौसो बावनानै दङ मानसिफोरा। बा गथ'आ माबायदि दङ, बिदिनो गथ'आ जानो हानाय जाबायना जायाखै, माबायदि अबस्थायाव दङ, बा बे गथ'निनो बिमा माबायदि दङ रावबो जेबो खबर मोनाखै। माने रावबो जेबो खबर लाहैयाखै आरो ना। जुदि सोरबाफोर लाहैनायबा खबर मोनगौमोन। दा नोंथां खायसे इउटुबारफ्रा साननो हागौ नों मानो खबर लाहैयाखै होननानै। नंगौ, आंबो खबर लानांगौ, नाथाय मा नोंथांमोना इउटुबारा नोंसोरनि इउटुब चेनेला गेदेर नालाय नोंथांमोना भिउसआ बारा फैयो, गोबाङानो नुयो, नाथाय जोंनियाव बा आंनियाव नुवा। माने जोंफोर जि सहाय होनो हागोन जों बिदि सहाय होनो हानाय जोंनाव गोहोआ गैथ'वा जोंनि चेनेलावहाय। दा नोंथांमोना गोबां साबसक्राइबार भिउवार्स दङ, नोंथांमोना थांबाथाय जोंबो एसे गोजोनगोन आरो ना। नाम मेनसन खालामनानै बुङा आङो, हमना ला माने थांनांगौ आरो ना, खबर लाहैनांगौ। मानोना नोंसोरना चेनेला गेदेर, नोंसोरनिया भिउवार्सआबो गोबां नायो, गोबां रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मोजां मोनो, ओंखायनो नोंसोर नायहैनांगौ। होमबा जों खबर मोनगोन ना, जों नुनानैबो मोजां मोनगोन। मोजां दंबा मोजाङै दं, गाज्रिबा गाज्रि दं, जों नुनानै गोजोनगोन ना।
नङा होमबा स' बेनो आरोना बाथ्राया आं बेखौनो बुंदों आरोना हमना ला सोरबाफोर इउटुबार थांनानै खबर लायोबा मोजां आरोना गोजोनगोन आरोना आङो बा गोबां बर'फ्रानो गोजोनगोन सोरबा इउटुबारा जुदि दायो सेकेन्ड टाइम थांनानै जुदि सोरबा खबर लायफिनोबा गोबां इउटुबारानो मोजां मोनगोन बेनो आरोना थ' आं बारा बुंबाय थाला इउटुबारफोरा गाज्रि मोननाङा निमाहा बियो आङो नोंसोर साननाङा जेन नों मानो थाङाखै बिदि सानलायनाङा आं बुंदों मानो बुंदों आंनिया चेनेला फिसासो नालाय आंनियाव भिउवार्सबो गैया थ' नोंथांमोननिया चेनेलाबो गेदेर नालाय साबसक्राइबारबो बारा भिउवार्सआबो बारा नालाय स' नोंथांमोना थांबाथाय मोजां नाङो हमना ला आरोना मोखां नुबाथाय जों गोजोनो मानो होनबा बै समाव दि ओरैबायदि दुखु जादोंमोन ना जोंखौ गाबलायलांदों नुनानै नाथाय दायो बै समनि दुखुखौ दायो आंनि मथे हमना ला रायजो राजाफ्रा बावबायसो नामा आरोना बिदि आरोना खबर लाहैनांगौ लायोबाथाय गोजोनगोन आरो जायफोर खबर लाहैयोना बेनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावगोन आरोना गोसो गोरबोनिफ्राय फैसा थाखा जों हरनो हाया जानो हागौ नाथाय खायसे इउटुबारा खबर लाहैनानै एफा एनै मोजाङै देखायनानै माबायदि दङ माबायदि गैया एसे खबर लाबा मोजां आरोना बेनो आरोना बाथ्राया थ' बारा बुंबाय थाला बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों महरखौनो जों रायनो मोनाखिसै फिसाखौ ओरैनो जिउ जोबलांबाय फिसा बिमा गाबजि गाबजि बेफोरबायदि खालायनो अननाय जाबाय बिदिना मानो बेफोरबायदि सालायनांगौ आं फिसाखौलाय अननाय दयखौ खालायो बिदि जायानो नङाबा हाबाखैबा बहाय दंनाया दंमोन सासेजों फेरेंगा साजों थादोंमोन प्रथम फिसाया बेनिफ्रायथ' गोदानाव हाबाखैना बिदा ओरैनो आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो